गोजोन बेलासिनि रादाबाव बयनिसिम बावहरनाय थाबाय। दिनै 2021 मायथाइनि 6 सेप्तेम्बर फैदामबा गुबै आयदायाव मोनथिना लानि। कार्बि आंलं जिल्लायाव पुलिसआ संदाननायनि गेजेरजों 8 कौटि रांनि ड्राग्स बोखांदों। बिनि सिगां थांनाय 1 सेप्तेम्बरावनो 4 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादोंमोन। आसामाव सानै फोरोंगिरिया माहारियारि फोरोंगिरिनि बान्थाखौनो आजावबाय। बे माननि बान्थाखौनो भारतनि सा 44 फोरोंगिरिफोरनो गथायदों। रायजोनि सोलोंथाइखौ साबसिन खालामनायनि थांखिजों आसाम सरकारा थाबैनो 23,000 फोरोंगिरि थिसनगोन। बे बाथ्राखौनो बुंदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। सरकारि बिथांखिनिफ्राय आयेन बेरेखायै मुलाम्फा जाग्रा सानै बिबानगिरिफोरखौ धुबुरी पुलिसआ हमदों। पुलिसआ हमनाय सानै बिबानगिरिफोरनि गेजेराव गौरीपुर बिडिअ कुबेर अहेन आहमेद आरो आग्रिरुल इस्लाम होनना मिथिनाय जायो। जापाननि टकिअ पेराअलिम्पिक गेमावनो मिजिंथिनाय बायदिनो मेडेलखौ देरहानो हानाया साफ्रोमबो भारतारिनि गोसो गोरबोआवनो गोसोखांजागोन। बे गोनां बाथ्राखौनो बुंथिदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। आसामाव आयेन बेरेखायै फेग्रा बेसाद फालांगि खालामनो नाजानायावनो 4 मिज'रामनि लाइमोनफोरखौनो पुलिसआ हमदों। कार्बि गोजोन गोरोबथाखौ गनायना लायाखैमोन 24 कार्बि आफादफोरा। गोरोबथाखौनो हेंथा होनानै राजा लामायाव टायार सावनानै सोमावसारदों आरो फैगौ समावनो सोमावसारनायनि हुमखि होदों। आसाम रायजोनि गेजेरावनो माहारियारि कर'ना भाइरासजों सन्देरजानाय 327 सुबुंफोरनि देहायावनो गोदान पजिटिभ मोनदों आरो सा 10 सुबुंफोरानो फाहामथाय लानायावनो जिउ गोमानो गोनां जादों। दुलाराय भारत हादरनि गेजेराव सा 42,000निबो बांसिन कर'नाजों सन्देरजानाय गोदान पजिटिभ मोनबावदों। थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो फाहामथाय लानाय समावनो 308 सुबुंफोरानो जिउ गोमादों। दिनैनि बेलासिनि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामगोन होनना मिजिंथिबाय। थेंक्स फर वाचिं।